खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 4 फागुन दान 1431 एबा 17 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नोंनि बयनिख्रुइबो देरसिन सिमांआ मोगथाङाव जानो हागौ, नाथाय नोंथांनि थुलुंगाखौ हमथानानै लाखि, मानोना बांद्राय खुसियाबो जेंनानि जाहोन जानो हागौ। रांखान्थियारि थासारिया सानस्लाबै मुलाम्फा एबा सानखांनायनि गेजेरजों साबसिन जागोन। हरखाब जेंनाफोरनि थाखाय नखरारि गोजोनआ हेंथा जानो हागौ। जेखि जाया मानो बांद्राय जिंगा सिनांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना समआ गासैखौबो थि खालामगोन। समनि दाबिया जेंनाफोरखौ गोजोनै मोगा-मोगि जानाय बादायलायनायाव मोनसे जौगानाय मोननो थाखाय। फालांगियारिफोरा गोदान बिथांखिफोर आरो मावखान्थिफोराव खामानि मावनांगोन। खाजोना आरो बीमाजों सोमोन्दो गोनां आयदाफोराव गोसो होनांगौनि गोनांथि दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा खाफालनि आबुं मदद मोनगोन। बेजों लोगोसे नोंथाङा फालांगियाव राङारि मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। नोंथाङा बेबादि सुबुंखौ लोगो मोनगोन जाय इयुनाव नोंथांखौ मुलाम्फा होगोन। सुबुंफोरा नोंथांनि सोरजिथायजों गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि खुरमा बाहागिफोरा नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। हाबा जानाय जिउनि थाखाय थासारिफोरा बांसिन मोजां जागोन। नोंनि पार्टनारआ नोंथांनि मोनदांथिफोरखौ बाख्नायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि नखराव गोजोननि आबहावा थागोन। नोंथाङा मावख'नि लोगोफोरनिफ्राय बाङाइ हेफाजाब मोनगोन। रायज्लायनायाव जुक्ति गोनां आरो मेलेमारि सावरायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा जिंगानि गिलिरथिनि सोलायै मोनसे रेजें मोन्दांथि मोनगोन। रंजानाय आरो गोसो गुदुंनायाबो बांगोन। नोंथाङा नखर आरो राङारि आयदाफोराव बांसिन गोसो होगोन। नोंथाङा गोख्रों गोसोनि सानथौ आरो गावखौ फोथायनायजों जायखिजाया खामानिखौ मावनो हागोन। नोंथांनि साना नखर आरो फालांगियारि मोन्नैबो बिथिङाव जोबोद मोजाङै थांगोन। आरो मोन्नैबो थावनियाव गोनां आयदाफोराव सावरायनायनि उनाव मोनसे थिरांथायारि थासारि सोमजिनो हागौ। खामानिनि बरायनाय बाहागोआ सावस्रियाव एसे लासै जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। कर्क राशि। जेंनायाव गोग्लैनाय सोरखौबा हेफाजाब होनो थाखाय नोंथांनि गोहोखौ बाहाय। सोलोजों खालामनाय रां थिसननायाल' फिथाय होगोन। बेनिखायनो नोंथांनि खस्थ'जों आरजिनाय रांखौ सान्नानै रां थिसन। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रिखौ बांसिन नोजोर होनांगौ। दिनै नोंथाङा इसोरारि मोजां मोननायनि निसाखौ मोनदांनो हागौ। बेखौ मोनदांनो थाखाय एसे सम थि खालाम। खामानियाव माखासे जेंनाफोरनि उनाव नोंथाङा सानाव माबा मोनसे मोजां नुनो हागौ। गावनि आयदायाव जाफुंसार जानो थाखाय नोंथाङा बांसिन नाजानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा लानाय जायखिजाया आबुं जायै खामानिया थाबैनो आबुं जागोन। नोंथाङा फोथायथिजों बुंफबनानै थागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव दावगानायनि थाखाय मोनसे गोदान खाबु मोनगोन। बे राशिनि फरायसाफोरा बिथांखि लायो आरो थियारि खालामोब्ला जिउ राहा दावगानायनि थाखाय मोजां लामा बेखेवगोन। नोंथाङा फालांगियाव माबा मोनसे गोदान खालामनो नाजागोन। थानसालियाव बेसरनि थावनि बथलसे दान हो आरो नखरजों सम हगारनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। फालांगियाव जौगानाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों टमेट' गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा न' आरो मावख' मोन्नैयावबो मोनसे गोजोन थासारि सोमजिहोनो नाजागोन। बे मोन्दांथिया रंजाथाव जागोन आरो नोंथाङा बेनिफ्राय थुलुंगा मोनगोन, नाथाय नोंथांनि गावारि बाथ्राफोरखौ रावजोंबो खोन्था। नोंथाङा नोंथांनि जुलियारि सोमोन्दोआव मोनसे गोदान थाजिम आरो गोहो मोनगोन। दिनै नोंथांनि आंगोआ नोंथांजों सम हगारनो आरो मोनसे अनथोबनि मिजिंथिनो हागौ। नोंथांनि खामानि आरो सोदोबफोराव गोसो हो, मानोना मावख'आरि अनजिमाफोरा बुजिनो गोब्राब जानो हागौ। दिनै नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि दावगानायखौ हेंथा होनो नाजागोन, बेनिखायनो गोख्रों गोसोजों खामानि माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। तुला राशि। बायजोआव थांनाय, पार्टी खालामनाय आरो रंजानाया नोंथांखौ मोजां मुडआव लाखिगोन। नोंथांनि उफ्रा रांखौ मोनसे रैखाथि गोनां जायगायाव दोन, जेराव नोंथाङा इयुनाव बेखौ मोनफिननो हागोन। नोंथाङा नखरारि बिथिङाव माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, अदेबानि नखरनि गुबुन सोद्रोमाफोरनि मददजों नोंथाङा जेंनाखौ सुस्रांनो हागोन। बेयो जिउनि मोनसे बाहागो आरो रावबो बेनिफ्राय बारग'नो हाया। जायखिजाया सुबुंनि जिउआव सानदुं एबा जोमैनि सायख्लुमा जेब्लाबो थानो हाया। दिनै गावनि आंगोखौ निमाहा होनो दाबाव। खामानियाव थानाय सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव बुजिनाय आरो सहायनायजों सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि जिउआव माखासे गोदान सोलायनाय फैगोन। फालांगियाव नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनारजों बबेहायबा थांनो सानथांखि लागोन। सोमोन्दोआ साबसिन थागोन। नों सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि थांखिफोराव गोसो होनांगौ। सोरनिबा मददजों नोंथाङा जिउआव दावगालांगोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि फिसाफोरनिफ्राय खुसि मोनगोन। सोरबा गोनांथि गोनां सुबुंनो गोसोम सि दान हो आरो नोंथाङा जेंनानिफ्राय उदां जागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन नाथाय बेसेन गोसा जानो हागौ। जुदि नोंथाङा नोंथांनि पार्टनारजों बोसोन लायाजासे बिथांखि लायो, अब्ला नोंथाङा बिसोरनिफ्राय गाज्रि फिनजाथाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि। दिनै गोनांथार सावरायनाय जागोन। सांग्रां थानाया आरो अलसियानिफ्राय बारग'नाया नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। बाहागोआरिफोरा नोंथांनि सानथांखिफोर आरो फालांगियारि सानस्रिफोरनि बादै गोसो गुदुं जागोन। गोसोआरि नारसिनथाय थासेयावबो नोंनि सावस्रिया मोजां थागोन। बोसोनारि नङै गोसो जानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि जिउ लोगोरिनि मोनसे रुजुजायै बिथिङा नोंथांखौ रंजाहोगोन। नोंनि लोगोआ सानसे नोंनि बागै सानबाय थागोन। जुदि नोंथाङा सोरजोंबा नेम बादियै रायज्लायो, अब्ला नोंथाङा मिथिस्लाबाजासे बिसोरनि फारसे गोसो बोनो हागौ। नोंथाङा बे सुबुंनिफ्राय सांग्रां जानांगोन, मानोना बे गोसो बोनो हानाया बिसोरनि नंगुबै आखुखौ नोंथांनिफ्राय दोनखोमानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दसे समनि रागाया नांलाय-खमलाय आरो गाज्रि साननाय सोमजिहोनो हागौ। गोलाव सम रां थिसननायनिफ्राय गोजानाव था आरो गावनि लोगोफोरजों माखासे रंजाथाव बुब्लिफोर हगार। मोनाबिलियाव समाजारि हाबाफारिफोरा नोंथांनि आसा खालामनायनिफ्राय जोबोद साबसिन जागोन। नोंनि अनजालुआ नोंनि बाथ्रा साननानै सानखौ बारहोगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव माबा मोनसे मोजां मोनफुंनो हागोन। जुदि नोंथाङा शपिं खालामनो थाङो, अब्ला बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था। मेगना गोसोनि मोनदांथिफोरखौ फोरमायो। बे साना नोंथांनि पार्टनारजों बे रावजों रायज्लायनायनि थाखाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि, नोंथाङा साननाय गासैबो खामानिफोरा दिनै आबुं जागोन। नोंथांनि साना मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगियाव रां थिसननायनि बाथ्रा साननो हागौ। दिनै गोबां जिरादफोरा नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। हाबा जानाय जराफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। खामानिनि थाखाय नोंथांनि गोहोआ गोजौआव थागोन। नोंथांनि गासैबो सोलोंथायारि हास्थायनायफोरा जाफुंगोन। जुदि नोंथाङा मोनसे सावफाहामारि बादायलायनायनि थाखाय थियारि खालामगासिनो, अब्ला नोंथाङा थाबैनो जाफुंसारनायनि महराव नोंथांनि खस्थ'नि बान्थाखौ मोनगोन। आयनि उफ्रा फुंखाफोरा नोंनि बेंक बेलेन्सखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन। बेराम आरो सुथुरफोरा बांगोन। जुदि मानसिफ्रा नोंथांनि खाथियाव जेंनाफोर लानानै फैयो, अब्ला बिसोरखौ नेवसि आरो नोंथांनि आखुखौ मोजां लाखि। थाबैनो जाफुंसारनायनि दरजाया गेवगोन। बिथांखिफोर आरो मुडफोराव सोलायनाय फैनो हागौ। दिनै गारि सालायनाय एबा लामा बारनाय समाव जोबोद सांग्रां जा। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। बियो जुलि जानाय जिउनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा गुबुनफोरनिफ्राय हेफाजाब मोननायाव जाफुंसारगोन। नोंथांनि आखुथाया बांसिन आबेग गोनां आरो एसेल' प्रेक्टिकेल जागोन। नोंथांनि गासैबो नोजोरआ सुबुंफोरजों सोमोन्दो बानायनाय आरो गोख्रों खालामनायाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।